हादरसा सोरखारा खान्थि बेरेखायै फालांगि खालामनायनि हेंथायै गोख्रों राहा लाबोदों आरो खान्थि बेरेखायै फालांगि खालामग्राफोरखौ हमबोदों। थेवब्लाबो गोबां खान्थि बेरेखायै फालांगि खालामग्राफ्रा गोदान खायदाजों सोदै फालांगि खालामनाय एबा मुवा बेसाद लाबोनाय खामानिया सोलिगासिनो। बेबायदियैनो गसाइगाव महकुमा सिंनि आसाम बंग सिमानि सिमलतापुर पुलिसा सेबनाय समाव गोबां बिबांनि खान्थि बेरेखायै गय सफारि लाबोनाय समाव हमनो हायो। 31 नं राजा लामायाव पुलिसा सोदै मोननाय सुलुंखौ बिथा खालामनानै थांनाय हरनि 8 रिंगासोआव गंसे खब 6 साखा गोनां ट्राकजों सायाव हाइजें खोबसिननानै गय सफारि लाबोनायखौ हमनो हायो। बे बिथिङाव गारि सालायग्रा बदरुद्दिन खानखौ पुलिसा हमदों। गारिनि नम्बरा जाबाय UP 44AT 9048। गसाइगावनिफ्राय सनाराम मोसाहारिनि रिपर्ट, समनि रादाब।